मानसि हमबाय मानि मानसि गेब्लेजोब्बाय बै एफा गोसा बुनाङाब्रा नायलाय जबाय नै लोगोफोर न'आव लाबोबाय संनाय लाहार खालामदों मानसि बुथारदों नोंसोर जाबायलै आं सिथासो बुथारखादों आरो बुंबायालाय मासे बल लाखिलै ओइ बेखौ आं बुदोंमोन आरोना गेब्लेजोब्बाय 50 जागोन ना जागोन 50 दं गोलावद्राय जादों बेखौ दानदो थाब जाना होब्रा नङा जखानि नोंजो जागोन नामा सानदों आङो नांलायखायोना मासुलफोरा ओमफ्राय मा भिडिअ बानायनो नामा जागोन नोंबो जायगायाव थैखागोन इयो मासे बुथारगोन फंबाय फंबाय 15-20 जाखागोन इजों हो 15-20 ता गोलावद्राय इयो बावदोंमोन बेहाय गिदिर मोजां हाब दिउटिया उनखायदों गिदिरथारलै मासे हमबाय मानि मानसि गेब्लेजोब्बाय ओइलै आमा मोदों खेला बुनाया लोगो टेप टेप मगमलाय हे अल्लाह जाबाय जाखांबाय गासिबो नै हमनानै मोनबाय भिडिअ खालामनो हादिया हमबाय थाब जुदिया माबानिखौसो सोबाय नामा रायलाय सोआखैलै उनाव र सोग्रोनि मोजाङै र हम फुलिया मिसौलै बारा दाबा खालामना ओइ 20थासो हाजोब माइसो लांगोन 20थासो होननायाबो गोरोन्थि जायासै खोमालै आन्दाज दंखायोब्रा मोजां नाय एरैनो थायो लाइन थाब्रा नै बै एफा गोसा बुनाङाब्रा नायलाय जबाय नै खिथुआ नैलाय बारा बिराखैलै नै लासै नाय र' बुथु नङा दल' था लासै थां नेरसोन गोसा थांना लासै थां बै नै बे नङा गिदिर जायो फिसासो बे नङा फिसासो बेनोखा नांबाय जानो खर'सो बुखारदोंलां खम मोजां मोनदों बिदा सिमाङाव लासै बुलाय ज'जोबदों नोंसोरो दाउखौ ओइ नै होसो थाथ' मासेबो गारनाङा मोजां बुं सोर नुदों बिरहोबाय गाय गलां होबाय एकदमबारे गोजां बोथोराव गोलोमफ्रुलायबायलै गोलोमफ्रुलायबायलै लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना नाखार आथिङा ओइ नों मानो फैखो दा दिरुं आन्दायगोन हो
लुदियानि बेलथेनानै थादों आंखौ लुदियानि इनो खर' नांखादों बेलथे इजोरावनो गोनांगोन सिमायखौ इनि एसे फोरोंनो Yemin जानो ओमफ्राय बिलाय अबेनिफ्राय बिरनाय बिलाय बे होसिनाव बिरदों बैयाव दंमोन होसिनावसो बिरदों इयो होसोनाय बिरनाय नोंसोरनासो मोनदों ओंखायनोब्रा मासे बिरग्रोनाया फार्स्टआव फार्स्टआव बिरग्रोनाया ओइ माबासो माब्रै ना माबा बिरदोंमोन ए नायलाय जायगायाव नायजोबलाय जायगायावनो गलजा मानसिफ्रा गोजाननिफ्रायनो गलजा ओमफ्राय सेब उननिफ्राय नाय अनजालु गुसिन मोनहैबाय जों नुदों बवा बुनाया जागोन नों आंनो होथैफैखादो अबेजों खारदों बिलाय आथिं गोनां बुस्थु गांगौ नांबाय गौथुमनि खाथियाव गोलैबाय सेन्देलनि दामबावबाय गाव नांदेरलांदों 50थासो जाबायानो गाइस थिखोनो हालालै मासे बुथारगोन जाबाय 8थासो जाबाय 8थाल' मासे होबाय आङो खालामाबासो बिरो फाग्लासो नों आरो अबे बानायमोन एसे मासे होसोलांदों बोरो होसोलांखा मासेखौनो बिरनायावनो लागायबाय आङो नै मोनबाय सार मोजांफोरानो थैयाखै नांज्रेदोंल' इन्टारेस्ट मोनदों बुथारनो गाइस गोगोम बुथारबाय आंबो नोंसो नोंखौसो बांसिन बुथारनो सानसिगोनलै नोंसो लाबोबाय थायो 50थासो बारबाय लोगोफोर 60सो थांबाय दाबो टाइमा जेबानो जायाखै दासो 7:30 जादों नोंसोरसो मिस खालामदों जोंफोरादि बुख्लायगासिनो गोजौनिखौनो हारसिंनो मासे होनानै बुख्लायबावबाय आङो एनो माब्रै हेलौ गाइस लोगोफोर मेंलायलायथारलै गोगोम मोनबाय एसे गारना लाग्रोनि र' जला मबाइल गाइस मजा आया गारना लाग्रोबाय र' पेट्रल खामनायखौ ओइलै नै लेवरा आंसो नांदों नै थैबावाखै आंसो बारसिननाय बायदि जाबाय नै गां बुलांजोब्बाय नै मोनबाय दे होमबाबो देबो खलथा निफ्राय बारस'हैथां बाबाय ओइहायनो आलियावनो आलि खाथियावनो आलि नङा माथो ओरै फै सराय लाबबाय नै आसोलफोरा मजा लागिबाय खायफिनि सानगासिनो मासे मोनखो ससेसो बियो बिनि ससेखौ होनबा सानैखौ थिगानो खादे जानू ইয়াতে হিসাব করে আছে সুদূর একটা গরু লই যামু বহুত আছে পুরুরগা খাইছে তই সুদূর ভাই করবা খাবো পাইছে তই
फैयाखै दाउ दुलाबाथाय सैमानो फोरोंनो लांसै नांगौ माने दरनै खम हो खेबसेनि बायदि इयो ओइ चाम्बा बायदिनो इदि खालामनाब्रा चाम्बा थालै ओइ खेबसे र' सोरमोनलाय फोरों माबा मोनसे खालामनो होननानै गोथाय दोनबाय नों नामा मायोब्रा माबा एम्बु बुथारनो थांनायाव नङालै दाउ दुलाफ्रा दाउलामोन नामाथो दाउला नोंबो थांनो मोजां जों दंमोन जों आरो मोनबावगौमोन खिन्थु नोंसोर एकदम बाजोब्बायना नै लोगोफोर न'आव लाबोबाय सावनायनि लाहार फाहार खालामदों मासे बुथारगोन नोंसोर जाबायलै आं हारसिं 20थासो बुथारखादों आरो हारसिं लाजोबखादों जुमब्रायालाय गलांदोलै सातथासो मासे गलायाखैलै आंजों माखौसो बुंखायो आं फार्स्ट टाइमावलाय मिस्टेक जानाय नै बेखौ आं बुदोंमोन आरोना गेब्लेजोब्बाय मालानो नै 50थासो जागोन ना जागोन 50थासो दं नायनायावसो नोङो गैया बायदि मोनगोन बाट दङ गासिबो दं नै बेनो आदा केजि जाखागोन नायनांगौ मुलु नायना आदा केजि जायोलै खन्थाइ मासे बुथारनाय मानै हैद गोथावलै बेदरा जानो इयो रसलाय बिराद साइसथार नायनायाव एसे गोबां गिदिर दै माला नायबाथाय एसे फिसा नुखायो नङा गासिबो आदा केजि दंखायो बेयाव मेंबाय मेङाखैलै लोंबासो मेंगासिगौमोन मेंदोंमोन बारु दा एसेसो लोंनो मोननांगौमोन आरोना माने भिटामिन बारायनो औ लोगोफोर दिनै भिडिअखौ बेखिनियाव फोजोबनाय जासिगोन माने ओमफ्राय मोनसे खोथा नोंथांमोना बिराद नायो आंनि भिडिअखौ साबसक्राइब खालामाखै साबसक्राइब खालामना होबानो जाबाय आरो लाइक 2K जानो थांगासिनो दं बारा नांला 100 साबसक्राइबारल' नांसिगौ नंमारगौ जानो नायमारदो जानो नायोब्रा भिडिअखौ ओमफ्राय साबसक्राइब खालामा मानसिफ्रा थगायलायबो लाङोलै जाय नायनानै साबसक्राइब खालामाखै बेफोरखौ सोबानासो होगोन र' नए हो तो सब्सक्राइब करो वो जो लाल वाला बटन है उसके साथ सूर्य नमस्कार करो या फिर अनुलोम विलोम मुझे नहीं पता बस क्लिक हो जाना चाहिए थांनानै न'आव हाबैनानै बारा कमेन्ट्सफोरखौबो एसे लागायना होजोब हरनानै मोजां नाथाय गाज्रिफोर एसे दुखुनांथावबो हरनाङा बांद्राय गियानबो हरनाङा जास्ट एन्टारटेनमेन्टनि थाखायसो आरोना नंगौ बिथाङा थिगखौनो बुंदों लाइक शेयार साबसक्राइब बाय बाय